बेनो मोसा होदावनि बिबार गायनो नागिरदों जोबोद मोजाङै जाबायानो नै जोबोद समायना नुखासिगोन आरो बेखौ गायबाथाय बरिया looking so the beautiful in the color red color dong orange color गोबां रोखोमनि गाब दं आरोना ग्रीन कालारनि नैबे आरो अनेक दंबावो लाबोगासिनो दं माखासेया सफैयाखै माखासेया नैबे गायगोना नैबेहायनो दं बेखौ गायगोन आरोना हाखर जावखाबायानो नैबेयाव गायगोन आरोना बेहा गायगोन साननैसोनि उनाव कमप्लिट जासिगोन आरोना माखासेया नै बेरायफैहांबायानो मानसिफ्रा अनेकनो फैहांबायानो नै बेना फैहांबायानो मानसिफ्रा हनै हरैजाय पिकनिक जागासिनो दङ जोबोद समायना जाहांबायानो ना